बैसागु बोथोर। बे फुंबिलि समाव जोंनि बैग्रिबारि गामिनि बोराइ बाथौनि गोथार थानसालियाव जोंनि बे आर'ज गाबनाय हाबाफारियाव बाहागो लाफैनो हानाय जोंनि बिदा फंबाय, आइ आफा गासैबोनिसिम गोरबोनि खुलुमनाय जासिहरबाय। जों बयबो जाहाथे बे गोदान बोसोराव रंजा खुसियै जों जिउ खांलांनो हायो आरो जोंखौ आफा बोराइ बाथौआ बयनिबो न'खर न'खर आलो गोजोनै संसार जानो हानायनि राहा लामाखौ दिन्थिनानै हरो। बिनि थाखाय आं आफा बोराइ बाथौनाव बे फुंनि समाव बयनिबो जानानै आर'ज गाबबाय एबा खुलुमनाय जासिबाय। दानिया जोङो बे समाव बैसागु बोथोरखौ जों बोरै जानांगौ, बोरै फालिनांगौ, बेखौ जों एसे रायलायनांगौ दङ। मानोना जोंहा बे बोथोरा रंजानायनि बोथोर। रंजानाय बोथोरब्ला जों बेखौ बैसागुखौ बोरै रंजानो, बोरै मोसानो? जोंनि गामियावथ' दिनैनिफ्राय फुरा सप्तासे गोखा गोखै जाजासे जों मोसायो। 7 दिन जों मोसागोन। 7 दिननि उनावहाय जोङो गोखा गोखै जागोन। 101था मैगं थाइगं, बिफां लाइफांनि बिबार बिलाइ जों खांनानै मैगं संनानै जों जागोन। बेखौ होनो जाहैबाय गोदो आबै आबौनि राव, बियो खुंखा अरगारनाय। आरो बेजोंनो जोंहा जोंनि बेमार आजार, बायदिसिना देहानि माबाफोरखौ जोङो माने आफा बोराइ बाथौआ अननानै बे मुलिजोंनो जोंखौ थांनानै थानायाव हेफाजाब खालामो, मोजां खालामो। बिनि थाखाय जों बेखौ फोथायनानै जायो, आइफोर आफाफोर। दा बे जोंनि मोनसे परम्परा नेम जाहैबाय। बेखौ जों बावाखै। बेखौ बे नेमा जाहैबाय जोंनि गोदो आबै आबौनि फोरोंलांनाय, मावनो थिनलांनाय। बे खामानिखौ जों दाबो आरो उनावबो बावनाय नङा। बे जाहैबाय, आइफोर आफाफोर। दानिया जोङो बैसागुखौ बोरै जानो? बैसागुखौ जोङो मोसागोन, रंजागोन, न'खर न'खर हाबगोन। आंनि खावलायनाया बेनो, जाहाथे न'खरनि गारजेनफोरखौ जोङो सनमान खालामनानै मोसायो हाबजेननाय समाव आरो ग्रोम ग्रोम बर'नि गाननाय जोमनाय, दामनाय देनाय, बायदिसिना मोजां मोजां बर'नि दामनाय देनाय, सेरजा, सिफुं, खाम, जथा लानानै, गंगोना बेफोरखौ दामनानै मोसायो, बागुरुम्बा मोसायो। आरो गाननाय जोमनायफ्रा जाहाथे एखेबारे समायना रमायना बर'नि गाननाय जोमनायखौ गाननानै जाहाथे मोसानो हायो, जाहाथे बयबो जोंनि मानसिफ्रा नुनानै गोजोनो आरो जोंबो जाहाथे बे फोरबोखौ रंजा गोजोनै जाहाथे जोङो बिदाय होनो हायो। नैबे जिनिसखौ जों नोजोर होलायनानै बयबो रंजानांगौ। आरो आं मोनसे खोथाखौ बुंगोन, मैयाबो बुंदों, जों बे बोसोराव रावबो बे गोदान बोसोराव नांलाय खमलाय जानो नाङा, आइफोर आफाफोर। जों रंजा खुसि दिन, रंजानाय मोसानाय जों रावबो गाज्रि खोथाफोर बुंनांगौबाबो, माबा मोनसे रागा जोंदोंब्लाबो खदै मन'नानै थांनांगौ। मानो होनबा जोंनि गोदो आबै आबौआ बुंदों बे रावखौ आरो बे रावा सैथोबो। बे गोदान बोसोराव नांलायोबा, खमलायोबा, रागाफोर जोङोब्ला सारा बोसोरावनो रागा जोंनाय, माबा मोनसे न'खराव जेंजाफोर माबा माबि जायो होननानै फोथायो। ओंखायनो जों बेखौ एखेबारे फालिथारनांगौ, जों फोथायथारनांगौ। आरो जोंहाथ' दा दङ बयबो जों सनमान होलायनाय, खुलुमलायनाय, मान बावनाय, गिदिर गिदिरा उन्दैफोरखौ बोर सारस्रिनाय आरो उन्दैफ्रा गिदिरखौ सनमान खालामनानै खुलुमनाय, नैबे नेमखौ जों लाथारनांगौ। मानोना बे जोंनि धोरोमनि मोनसे नेम आरो जोंनि बर' जाथिनि मोनसे नेम। ओंखायनो जोंहा बेखौ जों फालिथारनांगौ आरोखि, आइफोर आफा। दा मा बुंनो, बुंनायाथ' जोंहा दिनै बे धर्मनि मोनसे गोथार स्थान। बे गोथार स्थानाव जों सैथो खोथाखौनो रायलायनांगोन, सैथो खोथाखौनो बुंनांगोन आरो बयबो सैथो हिसाबैनो जों मानिना लानानै जों नेमफोरखौ फालिनानै जोंनि बैसागु फोरबोखौ जों फालिनांगोन आरोखि। दा आं बेखौ बुंबाय।